Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। CM नि आत्मनिर्भर योजना एबा युथ्सनि लाइमोनफोरनि राङारि अनसुंथाइनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों जे एकाउन्टाव मा प्रब्लेम जागोन आरो जाया। तो बेनिफ्राय कमार्शियल नांगौना नांला बेनिफ्राय सासेयाव 2 लाखखौ बोरै मोनगोन साबसिडि बेसेबां दंमारो आरो सेलेक्ट जाबा 10,000 बेतन होनाय जागोन। स' बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब। स' बिनिफ्राय दाखालि बावै मोनसे भिडिअ होदोंमोन जे नोंथांमोननि एप्लाइ प्रसेस तो बेखौ नोंथांमोना नायनोब्ला डिसक्रिप्शनाव लिंकआ दङ। स' नोंथांमोना नायनो हागोन लोगोसे फाइनाल फर्म साबमिटआ स' नोंथांमोना जास्ट डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो हासिगौमोन। देन बेनि सायाव लं प्रसेस भिडिअ बेखायनो ससेल होनो हादों। देन बेनिफ्राय जों थांगोन अफिसियेल साइडआव। दा जों अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो चिफ मिनिस्टारनि बेयाव बेबायदि ओंखारगोन डिटेल्स। देन बेनिफ्राय बेयाव गासै बेसेबां स्टुडेन्ट्सआ एबा केन्डिडेट्सआ एप्लाइ खालामखो एबा रेजिस्टार खालामदोंमोन बिनि सायाव डिटेल्सआ फैबाय। स' बेयाव नोंथांमोना अनलाइनआ दायो फाइनाल फर्म साबमिटआ जागासिनो दङ। बेनो जाबाय लास्ट डेटआ 21 जानुवारि। 21 जानुवारिया बिनि लास्ट डेट अके बेनिफ्राय जागायसिगोन सिलेक्शन प्रसेसआ। आरो सेलेक्ट जायोबा नोंथांमोनाहाय मा मोनगोन ट्रेनिं होनांगोन 1 दान 1 मान्थ ट्रेनिं होथारनांगोन। बेनिफ्राय ट्रेनिं लाबाय थानाय टाइमावहाय नोंथांमोनाहाय 10,000 हाजिरा एबा बेतनबो होनाय जागोन होननानै बिथांमोना एनाउन्स खालामखादोंमोन जेला। स' ओरैबायदि मोनसे स्किम एबा लन मोनोब्ला स' नोंथांमोना हमना ला मोनसे फार्मिं खालामगोन बेयाव डाइरेक्ट खालामनो हाया। स' बेखायनो ट्रेनिंआ कम्पालसरि होथारनांगोन बेनिफ्रायसो नोंथांमोना फार्मिंखौहाय बोरै ग्र' खालामनांगौ बोरैहाय दैदेननांगौ बेनि सायाव ट्रेनिंखौ नोंथांमोना मोनगोन। स' बेखायनो ट्रेनिं होनायाव नोंथांमोनाहाय 10,000 बेतन एबा हाजिरा होनाय जागोन अके। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नायदोनै बेसेबां दाखालि बावै रेजिस्टार खालामखो फार्स्ट ओंखारनायाव बेनो जाबाय 2,29,145 केन्डिडेट्सआहाय रेजिस्टार खालामदों। स' बिनिफ्राय नोंथांमोना मिथिगौ जे 2 लाखनो होगोन अब्ला नैबे 29आ माइनास जागोन माने मोननाय नङा। स' अब्ला बे ओरैबायदि बाथ्रा 29,000आव बेल' नङा नैबे 2 लाखनि गेजेरावनो खायसेया रेजिस्टारल' खालामगोन लानाय नङा। स' खायसेया लानाय नङा बेखायनो जायफ्रा लानो गोसो दं नोंथांमोना मोननायनि चान्सआ दंखायो। स' बेखायनो नोंथांमोना माखासे प्रजेक्ट डिटेल्स नायनोबा बेयावबो नोंथांमोना डाउनल'ड खालामनांगोन जे नोङो प्रजेक्ट रिपर्ट एबा नोंथांमोना बिजनेस प्लानिं नोंथांमोना लिरलायनाङा गाव गावनो बेयाव मोनसे फर्मेट दंखायो बेनिफ्राय नोंथांमोना डाउनल'ड खालाम। हमना ला नोङो दाउ फिगोन अमा फिगोन बा मोसौ फिगोन बेयावनो एक्सट्रा दंखायो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै डाउनल'ड खालामनानै फर्म फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगोन आपल'ड खालामनांगोन डकुमेन्टजों लोगोसे। स' जेबो गोरा नङा बेखायनो नोंथांमोननि मोनसे बेस्ट अपसना बेनो नोंथांमोना अनलाइन अके अनलाइन सार्भिस सेन्टार दङ बेयाव थांनानै नोंथांमोना अनलाइनखौ खालाम मानोना जोबोर बिनिया लं प्रसेस अके जोबोर लं प्रसेस गोबाव लायो मबाइलाव खालामबा। स' बेखायनो फाइनाल फर्म साबमिट खालामाखै आङो थ' नोंथांमोना थांनानै खालामबानो जाबाय अनलाइन सार्भिस दखानाव अके। देन बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्स दा क्राइटेरिया होनोबा नोंथांमोना मिथिगौ बैसोआ नोंथांमोना 28 इयार्सनिफ्राय 43 इयार्स जाथारनांगोन अके 1 एप्रिल 2023 खौ लानानै बैसोआ गोरोबथारनांगोन। बिनिफ्राय क्वालिफिकेसननि डिटेल्स गासैबो नांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगोन। बिनिफ्राय कमार्शियेल बेंक एकाउन्ट बेयाव बिनाय दङमोन नाथाय नोंथांमोना कमार्शियेल गैयाबाबो बेयाव जानो हागौ मानोना फाइनाल फर्म साबमिटआ कमार्शियेलनि अपसन गैया जायखिजाया बेंक एकाउन्ट लिरनाय दङ। स' बेखायनो खायसेया SBI खौबो होनो हागोन। स' बेखौ नोंथांमोना जाहाथे क्लेरिफिकेसनखौ मोजाङै लायो बेंक लेभेलाव सोंनानै बा नोंथांमोनाहाय जाहाथे बेखौहाय जाहाथे डिटेल्सखौ नायनानै लायो नेक्स्ट लेभेलाव। एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन जुदि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा नोंथांमोना मोननाय नङा। स' बिनिफ्राय जायफ्रा साख्रि नागिरो नोंथांमोना लायो लाया नोंथांमोननि बाथ्रासै मानोना लनखौ लानाय लोगो लोगो गासैबो नोंनि रेकर्डआ थागोन गभर्नमेन्टजोंहाय जेरै बेंक एकाउन्ट बेनिफ्राय नोंनि सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गासैबो लन दं गैया गासैबो नायनो हायो। स' बेनिफ्राय फैबाय नोंथांमोनाहाय हमना ला 2 लाख मोनगोन अके सासेयाव थ' बेनो जाबाय नोंथांमोना ओरैबायदि मोनगोन बे किस्तिखौहाय किस्ति सिस्टेमाव नोंथांमोना मोनगोन माने खनसेनो मोननाय नङा अके। स' नोंथांमोना खनसेनो मोननाय नङा बेखौहाय किस्ति सिस्टेमाव हरगोन। दा ओरैबायदि हरगोन नोंथांमोना 2023-24 मोनसे किस्ति सोगोन अके माने 2024 सोनाय जासिगोन दायो सोथ'ला बे जोबखाबाय बोसोरा। एन्ड बेनिफ्राय 2025-26 मोनसे सोबावगोन बेखायनो नोंथांमोना हमना ला 2 लाख मोनोबा 1 लाख नोंथांमोना सोगोन आरो मेक्सिमाम जायफ्रा डिप्ल'मा दङ इन्जिनियारिं एबा MBBS फरायनाय बिथांमोनाहाय 5 लाख होदों। स' बेखौबो 5%ल' होनाय जागोन। स' मेक्सिमाम नोंथांमोना क्लास 10 पासनिफ्राय डिग्री पासनि गेजेराव 2 लाख नोंथांमोना मोननो हागोन आरो 2 लाखनि गेजेराव 1 लाखखौल' नोंथांमोना हरफिननांगोन। 1 लाखखौबो नोंथांमोना खनसेनो हरनाङा मान्थलि सिस्टेमावसो हमना ला 3,000 बेबायदि नोंथांमोना हरबाय थानांगोन पार मान्थ जेब्ला नोंथांमोननि बिजनेसा स्टार्ट जायो। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स। बेनिफ्राय रेजिस्टार गोनांफोरा नोंथांमोना लगइनआव क्लिक खालामदो बेयाव। स' लगइनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो मबाइल नाम्बार रेजिस्टार थानायखौ होदो बेनिफ्राय लगइन OTP आव होदो बेनिफ्राय नैबे नाम्बारखौ एन्टार खालामना होदो। सेन्ड OTP आव होनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला श' जागोन बेनिफ्राय फाइनाल फर्म साबमिट नोंथांमोना खालामनो हागोन।